Hello लोगोफोर, good morning, welcome back my channel लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर नै आंहा फुवाय माने बेदर गोरानखौ सावदों आरोना लोगोफोर सावनानै ओंखामजों जानो नागिरदों आरोना नै बेयाव लगायगासिनोमोन आरो सावनानै पियास बानलु आरि लागायनानै जानो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला आंजों लोगोसे आं मा खालामो नायलांबाय थादो मा देखायनो हायो चलो हा खोनो लाबोदोंमोन आरोना लोगोफोर एसे दलहा जानायखाय बेयाव ट्रेक्टर माने लाबोदोंमोन आरो बेखौनो एसे खोदोंमोन आं ओरैनो दसे नै जाखां लोंखां आरोना बेलासियाव आंहा मिक्सियाव होनानै एसे फिथा जानो होनना बानायबाय आरोना लोगोफोर सौग्राबो गैया नालाय मिक्सियावनो होनानै बानायबाय नै नै आइया नालेंखर हगासिनो दंमोन आरोना आंहा ओमफ्राय अन नागासिनो दंमोन फारसेथिं जा गगा मोननायमोन आरोना लोगोफोर आङो नै माथोखौ माबायदि खोनादों वाव थाम्फैया नै लोगोफोर नालेंखरखौ एवना लाग्रोबायमोन आरोना आङो अरावनो बाहेरावनो जानबाय एवबाय नालेंखर एवबाय अरा बारा जाबाय नामाथाय अरा बारा जाबाय दांलाय आयो एनि खामनानै गिलायलांथारोहां एनि नुवाखै अरा बारा जाबाय मोनखांनानै नै आंहा मगा मगि होख्लायलायबाय आरोना लोगोफोर